हेलौ लोगोफोर, नै आङो कक'आ गायनो नागिरदों। बेरा होखांजोब्बाय आं, आंनि उनथिं नाहरबानो जाबाय। नै कक'आ बिफां गायगोन आरोना आङो। नै गासिबो बेरा होजोब्बाय। नै बेरा होखांजोब्बाय गासिबो। हाखर जावगासिनो, गायथ'वाखै आरोना, गायनोसो नागिरदों। सासे हाजिरा दङ। बेरा होदिंजोब्बाय नै। बेरा होआबानो जाया आरोखि, माने ओरैबायदि बोरमा दङ खाथि खालायाव, गय बिलाइफोरखौनो जालाबायो। बेरा होआबानो जाया, बेखायनो गासिबो बेरा होदिंजोबग्रोनानैसो गायनांगौ जाबाय। होखांबायानो आरोना। सिगाङाव साथाम हाजिरा लानाय जादोंमोन, ओमफ्राय दा बेराखौ हानायखाय सासेल' लानाय जाहैबाय। आं दा फुलि लायनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। फुलिखौ आङो बबेयाव दोनदों। आं गोबावानो जाबायमोन आरोना, सप्ता खेबनैयानो जाबायमोन आं लाबोनानै दोनफैनाया। नै बेजों लोगोसे आं भेनिलाबो गायगोन। भेनिलाबो लाबोदों आङो, 6थाल' दङ भेनिलाया फुलिया। कक'या 30था दं। अब्ला नायदो, नै फुलिया बेनोमोन। नै माबायदि नुदों नायदो। फांसेयाव 50 थाखा लादों। नै नाय, 50 थाखा लाथावथाव ना लाथावथाव नङा। अब्ला फुलिखौ लांनोसै आरोना आङो। नै नायलांबाय थादो, लांनानै गायहैनोसै। बोरै गायोथाय, आंबोथ' गायनो बारा रोंखाया। लकेल गोबोर हासार होलाबायनानैनो गायनोसै। जागोन ना जायाथाय। ओइ गथ', मा बै हाखरखौ ला, दिन्थिना हो। ओरै गोबोर हासार, नैबे गोबोर हासार। अब्ला गायनोसै, नै लकेल हासार होनानै गायनोसै। एसे नांबावगोन। आंबो गायफेराखै जाहैबाय, एबारावसो फार्स्ट टाइम। बांद्राय गोथौद्राय जादों, एसे हाबावनांगोन। नै नायनो हो। बेसे बुरजा होनांगौब्रा हासारफोरखौलाय। दै खनसे सोमबानो जागौमोन बे। जासिगोनबो नामा? एसे गोजौ नांबावगोन। थाजा एसे थौनि। बिदिबासो जागोन। होमबाबो बेयाव सोमखाबा थाजा जायामोन बे एसे। सिङाव बोरै दा हाबहैनाय नङाना। नायनि र'। नै रांखावखावनो। गोथौद्राय जागोन ना? एसे फोजौनानै गायनांगोन। बाबा, ओ बाबा, दै लाबोलाय। दै। एबाराव जासिगोन नामा? हा? ओहो।
साब्रै सोर साब्रै ए खौखि मोनो हासारखौनो बेबायदि मिक्स खालामनांगौ खौखि मोनो लोगोफोर गोबोर अमा हासारखौ खर' मिक्स अमा खर' खालामनांगौ आंनि गायनाया जागोन ना जायाखै लोगोफोर माखासेखौ नेक्स्ट भिडिअ'आव होनोसै आङो अननानै नेनानै थालायदो बाय बाय